बे स्कुलखौ नायनाय 1909 गभर्नमेंट एंड सीनियर सेकेंडरी स्कुल बिराद गोबावसै बे स्कुला गोदोनि राजा रानी फरायनाय स्कुल सिक्किमनि बैनो स्कुला नै बेयाव आगोलहाय रेनबो नुलायलायदोंमोन आं आंनि हौवाफ्रा नै बिसोरसो बेयाव ओमफ्राय जों देनां मोजां साफा थाबायफैगोन नायनानै ला लामाफ्रा पेलेसाव थांग्रा बियो उनाव माबायदि जायो नायनोसै बिराद गुवार बानायबाय बैयाव आर्सारि ट्रेनिं जाबाय थायोमोन सोलायजोब्बाय बेबो माबा तुक्लाखां मनास्ट्रिसो जाबाय नै बै पेलेसाव जों उनजों हाबहैनायनि नाय मोनगोन ना मोना औ नैबाय साउथनि सिनेमा मोनसे दंलै ओमफ्राय नै सोलायजोब्बाय गोदो फ्लावार शो जादों बेयाव बैनो जाबाय पेलेस गेट नायनि हाबनो मोनगोन ना मोना बेयो पार्क आरोना बेयावबो बेरायनो मोजां बेलासिफ्राव गोदोहाय बे बिराद गिदिर फ्लावार एक्जिबिशन जादोंमोन 2014 आव लांदां जाबाय आरो जों दायो पेलेसाव थाबायलांगोन बेनिफ्राय नायलांबाय थादो नैबाहाय जाबाय सिक्किमनि चिफ मिनिस्टार थायो सिक्किमनि चिफ मिनिस्टार थाग्रा न' बियो जों दायो ओरै पेलेसाव थाबायलांसिगोन BRTF केम्पनो नै BRTF केम्पआ सिक्किमाव दंफैयो मोनसे दंफां सा सासो लांलाजोबो लिक जालाजोब्बाय नै फिल्डआ मोजां बानायदों मालाय जाला नै सालायनायफ्रा गासिखौबो सालायलांगोन आरो मानसिया जों रड बानायगासिनो थिखिनियाव न' बानायसिगोनलाय नै बिल्डिं दैखोसिगोनलाय बेयाव गथ'फोरा थाबायनानै फैदों स्कुलनिफ्राय बेसेबांबा गाहाय नै नै भिउफ्रा जों डाइरेक्ट गेंटकसिम थाबायलांसैलाय गेंटकसिम नुहुरनायखौ बारलांजोबनांगौ जों दा थाबायनानै नायनि